मानसिनि गोसो जाय मानसिया सानफ्रोमबो नेगेटिभ सानो बेयो माब्लाबाबो पजिटिभ दिगखौ नुवा बे सानफ्रोमबो नेगेटिभखौनो नुयो आरो जाय मानसिया पजिटिभ सानो बे मानसिया सानफ्रोमबो पजिटिभखौनो नुयो दा जोंनि गेजेराव दोलो संगठननि खोथायाथ' दोनथ' गोबां मानसि ओंखारबाय जायफोरा नेगेटिभ एटिट्युडजों जोंनि समाजखौ नायो गावखौल' दैदेनगिरि गावल' लिडार गावनियाल' जायो बिदि माखासे बुंग्रा थाबाय बिसेसकय जोङो ससियेल मिडियायाव नुयो जोंनि चिफ सारनि पेजआवनो होन बा जोंनि मिडिया गोबां मिडिया दङ जोंहा बे मिडियाफोरनि पेजआवनो होन मोजां कमेन्ट होनायफोरखौ जोङो नुवा बे माने समाजनि गाज्रि दोलो बा सरकारनि नङा बेयो समाजनिनो बेबायदि मानसिया हेंथा दा नैबायदि गेलेनायाथ' कुनु दोलो राजखान्थि संगठननि खोथा थाया जाथि बरननि खोथा थाया गेलेनाया जाबाय खौसेथिनि नेरसोन गेलेनाया जाबाय जौगाथिनि नेरसोन गेलेनाया जाबाय गोजोननि नेरसोन दा बे गोजोन थानायनि थाखायसो जों दिनै जोंनि बिटिसिआव गिबि खेबनि थाखाय जोङो सा सानजा भारतआव थानाय दथि फारियानि काउन्सिलफोरखौ लानानै जोङो बे जोलुर गेलेनायखौ होनो हाबाय गोजोन गैयाबाथ' बिथांमोनाबो फैनाय नङामोन दिनै मिज'रामनिफ्राय मोनसेबो हान्जाया फैनाय नङामोन गोजोन गैयामोनब्ला कार्बि आंलंनिफ्राय डिमा हासावनिफ्राय मेघालयनिफ्राय मोनसेबो हान्जाया फैनाय नङामोन दिनै जोंनियाव गोजोना फैबाय आरो गोजोन थानायनि थाखायनो दिनै जोंनि गेजेराव बे गेलेनाया खुंनो हादों आं बेखायनो खावलायगोन जाहाथे बयबो नेगेटिभ एटिट्युडखौ नागारनानै मोनफ्रोमबो माने आयदायाव जाहाथे राजखान्थिखौ इसु हिसाबै लायालासिनो बयबो जौगानायनि दिखाव जों खामानि मावनांगोन दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाया संस्थापन मोनाखै दिनै मोनाखै होननानै जोङो सोरखौबा कमप्लेन बा सोरखौबा जों नेगेटिभ एटिट्युड लानानै खोथा बुंबाय थाब्लाल' जानाय नङा माखासे खामानिखौ जों सरकारनि सायाव हगारना होनांगोन सोनारनांगोन माखासे खामानिखौ गावनो मावनांगोन दा बेखायनो आं खावलायगोन नैबे गेलेनाया जोंहा खौसेथिनि मोनसे नेरसोन आरो जोंनि सा सानजा भारतनि जोंनि लाइमोनफोरखौ गेलेनायाव थुलुंगा होनाय आरो बिथांमोनखौ गोजौ गेलेनायसिम लांनो थाखाय बे जोंनि नाजानाय